পাবলিক নো ওয়ানসুক্ত বিজেপি নো রই চাদা তাইয়া তাই কেসা পাবলিক তাই কে ওয়ানসুক্ত বিশেষ কে খ্রিস্টান রক ও সিগাঙ্গ বড় কাইসা 26 তারিখ ডিসেম্বর মিছিল খাখাইয়া এডিসি এসটি খ্রিস্টাन नङि सिटिजेनशिप रिमांला बातिल माखायनायनि खाखाया बरक आयेन फोरोंग्रा गव सेन्ट्रेल बाय नरक जास्ट पुटाक खालायदि नं डिमान्ड रेस खालायदि जों जेफोर आयेन पास खायफोरखाय सानाय त्रिपुरानि जनजातियावबो एस एको ख्रिस्टान एसटि नो एसटि बातिल माखायनायनि सामानि आबनो लोगोसे जों दिनै अर पार्लामेन्ट बा केबिनेट डिसिजन खायो दिनै सिबि ख्रिस्टान त्रिपुरासाराव एसटि ने हइते आउट मांनाय नै बरक आयेन खायनाय এবং যারা খ্রিস্টান त्रिपुरासार न आसे बाथ्रम बारि तंनाय न न गाहाम कायवासुंदि अ आयेन चालु खायनाय सिए जेमन चालु खायजा बरक खायनाय न खायनाय बीजेपी अर नरक ताम इंडिया बरक नाया गादे ख्रिस्टान तंनाय आसे ता तंथक जादि साता निनि कपालाबो हकी बथ्राय खलायनो आफरो नोंनि नस्ला एसटि नि फेसिलिटी बाय ताय चाकरि मानाया नों ख्रिस्टान फाना एसटि नि फेसिलिटी बाय चाकरि खायो जत त्रिपुरासार एडुकेटेड बर बसाव आं क्वालिफाइड न बेसे हे नों तिनि त्रिपुरासार नि बखर लेखायते नरक 31% चाकरि मानो अब हाथ खापुङो तंनायनि बखर लेखायते नों चाकरि मानो निनि सुदु एजुकेशनल क्वालिफिकेशन नि नों माया कादेनो आबरन बाय नों वानथुदि आबर जतन जोंबाय कम्युनिकेशन खाय दङ बिसिं एवं बर जाजागि दङ बर सिंहरो जों साबनो बुद्रनाय सार नर कैंडिडेट रेखा निसका ताम डिमांड तीन बार डिमांड स्टेटहुड डिमांड आ डिमांड जों याकाया खाय थानाय साइथुं फानो गनि फानो जों खाय दंनाय सार जों नर बाय दङ नि साखौ बायजा Okay, so norok sabuni bumungno nominate khaika o West Tripura parliamentary election 2024 ni bagi please. John kini candidate Romendorian bini para salthang monu Santilbazar division ni abang aroni constituency ni assembly baroni kini candidate Sakha hungkai Krishna Mohan Jomatiano jeng Tongkha boni para hungkai गव अमरपुर सब डिविजननि दुलुगमाव Okay, after submission of the nomination what was the feedback that you are getting from public काम के रेस्पॉन्ड दं बिसिं उपेन दिया बर जों तखाय नरं तंनाय दाउ चिन्ह जों 30 तारिख उलखाय चिनि सिम्बल मानाय सिम्बल माखाय जों डिक्लेयार खायनाय ओके दाबुकनि अजराबो लुकरंनि बागै नन पलिटिकल बासन तामतामनाय चिनि लुकरंनो साव जों थांजागोन नांनाय जों सार्भाइवेल मांनाय चिनि एक्जिस्टेन्स जों नारगि मातनाय आन नारांनायनि थान्तिनिखाय जों स्टेटहुड नांगौ आइ स्टेटहुड सारा जों चिनि एक्जिस्टेन्स नारगमाया अब क्लियर तामो कारण दं आसो सेपारेट स्टेट सानमां गोबां मा आसो दल बाङै थांलायगा त्रिपुरा हास्टेव अब त्रिपुरा हास्टेनि लाइबुमा साखि प्लिज कारण तो दङ मिले तो नय बिनि नाहर मुंगाय क्षमता थानानि विधानसभा हे नंते न पुराकारे एवं बन जोंनो थारि आप्रु त्रिपुरा लेन्ड मार नाय होननाय एवं एनसिनि बिसिंदे त्रिपुरा लेन्ड तुमुनाय आबो खायजा पावर हांगारि बररक कुथुम बायखा आफुरु आबुनि रेजाल्टखाय 2018 विधानसभा पावर फाइक्या एवं पावर फाइमा सिगांगो स्टेटहुड न माने त्रिपुराले न याकारि रेखा आं आफुरु साख्लाय मानि आनो आईपीएफटी खाय दंनाय पयतसाया आनो गोबां माखौ हायमेबाय बर क्रिटिसाइज खायजा thereafter आउनि लखाय राजानि फैलेवका राजाखाय ग्रेटार त्रिपुरालेन्डनि थांखा 2021 ब एडिसिव पावर तुखा एवं एडिसिव ग्रेटार त्रिपुरालेन्डनि बिल बतिसाखा तिसाय पात खायगानै बाथालायखा मोसालायखा बाजि सलायखा हाइखलायखा एवं 2023 हंखाय विधानसभाव कैंडिडेट देखा 42 ता रना तंगानि
ST रिजार्व जेनेरेल रिजार्व बुनि बरंनो बुजारबाय ताई 22टा सीट माने बुनि बरंनो जी बुजार माने कायसाफोर जी दिलिया आ जेनेरेल सीट आं कायसा नेतानो सोंमानि कमलपुरले बाहायनाय बानो साव कमलपुर बा जी दिनाय नै कायसा नेता बुझिखा आ नेता ना बुंगालिया बसावो जी दिल कमलपुर मेरी जी दिलिया माने रंग कॉन्सेप्ट पॉलिटिकली आइडिया करै आरो गुसे परसेंटेज तिब्रासा थं आबो बरंनि थानि कॉन्सेप्ट क्लियर या आउन बायनो जी दिनाय हिसाब ओंखाय रादाबो बायखायै आं जे वानसुमासि निश्चय बीजेपी बाय आफुरनो ब कॉन्टैक्ट खाइपाइका नरंग जों 22 टा रुइ माने 42 टा रुइ नरंग सरकार थानानि लामा जों फेवैनाय एबा लामा क्लियर खेरखा विधानसभा न केदाबो ब माने हुइतन खाता पाब्लिक न थालिया पाब्लिक बो बुजिना रिया ताउ बुजिया बाथालाय दंखौ मसालाय दंखौ बाफुरनो अलरेडी कॉन्टैक्ट बीजेपी बाय सार ताबो कैसे प्रश्न माने प्रश्न न हनुमान लोकरकनि प्रश्न न खाइ दङ ताउ गसुम थानचा हने तिब्रासा सिमें थानचां बायदि तिब्रासा थानचां खाय तिब्रासानि मानथाय मानाय हनै सामानि मिया जों कैसा बुबाग्रानि बासावै बक्तिगार मा खनागा जों थानचा काका तिब्रा मथा बीजेपी आईपीएफ दि अबसो थानचा हने पार्टी जे थानचा जो ताबो खा लोकरकनि थानचा या तिब्रासा रकनि थानचा अबनो दैता बेखा खायना मजंसा बतो थिनि बरंग मिसगाइड खायै थानचानि बुंगै पुला थानचा खायचा थानचां बायदि 13टा सिटुम खा बीजेपी न काउ पावर हपिका ताउ खाय तामतिगामु आईपीएफ टी मथा बीजेपी खाय थानचा नै सागाता ओंखाय ताउ कक खुरनानि खलायो पातालकन्ना जमातिया बांलादेशी गुबेक हुमां बबो जाला सक सलिया ओ उगनि बागिनो बुग्रा हमनांनि बागिनो ओंखाय ब बीजेपी ओ याकुं बार लाखा याकुं बार मावलो बकायसा इंगति सेखिपा स्लोगान ग्रेटर यूनिटी ताबु ओ बररो आईपीएफटी मथा जतनो बितंकनि पाताल पिनानि लगिर थाइ थांबायका ग्रेटर यूनिटी मियानी एबं उसिगां बिप्लब बाबु जे नमिनेशन नुमानि आरो खाय उ पाताल पिनानि ग्रेटर यूनिटी नाङै थांगा सार हंगे मो की सिगांनि सिमनो प्रिप्लेन ताम वानसुकसा प्रिप्लेन मा बैनो हाय दंता बटागिन प्रिप्लेन कारण एक्चुअली ब नों आं हाय तामसिबो वाइला गानावो मिस्कि लंगो खि लंगो थुयामो हावो मा थुया मा साया बेमा केपें मना मा साया बखा राजसिनि बर' बता बुजिना बा ब बुजिया तिब्रासानि जे हासो हापुङो दंनायनि मर्म बुजिया ब का सल सिबिसे कामनानि दङो बोखाबाय ब नाया आबोनो सिजाखौ ताबु जोंनो थकाय मानि ओके सर तो ताबुकनि अजरावो आईपीएफ नि कंडीशन बाहाय मा दं आईपीएफ तो एनसीडेबनो तंफुरनो काखुनै सेस कायलांखा एवं 2017 वो हाथाय गतर लेंटा बुंखा आ लेंटांनाय सांतां सुङो निनि ए लेंटां माबा ग्रेटर यूनिटी नि बायदि लेंटां नों निनि दिब्रालेन दिमानो गो कादुलुइ आवसे बनो सुंबायवान ताबदा आईपीएफ दिब्रालेन लेन दंनाय रङ नं बुकले दिब्रालेन तास्ताका दिसि नं आमखाय थकाय ओके ताबुक से जरा नरनि एसेसमेन्ट न जे जरावो हाथाय गतरनि हासि खुरिवो सेपारेट स्टेट डिमान्ड सानै लेंटा चेंटा इंलायनाय रकनि बिसिङो ताबुक नरनो सापर्ट खायनाय बुसुक दं नरनि डाइभार्सन थांनाय बुसुक दं एक्चुअली ताबफान सिजेगे को जोंनो खरबुसुक सापर्ट खाया आबो सिजेगे को किन्तु दे लेंटां आरो खै जतनो मनमा गानिनि बख्रब तुइ बेगो दानानि आबने बागै बरक ग्रेटर यूनिटी ओ थांबाय जा मनमा गानि बख्रब दाना बागै ताबुक सा
जों কিছুদিন सिगां ससियेल मिडियायावनो भाइरेल नङै दङ नखा डेभलपमेन्ट होनाय डेभलपमेन्ट तिप्रामाव थानाय ताबो आदं संनो आरो इएम बा सिएम बा अनेक किछु माने तिप्रा आंबो मुंनाय सालिया डेभलपमेन्ट बराव ओंखानि साइ दं माने डेभलपमेन्ट नायो नै साइ दं आबो तामनो तै नों बेखा खायनामो जों लकरावनो सानामो जों आइचा गारो खाय पुइलां सुंनाम नु ब्रम नां दाबि दैनि आं ताइसिं खोनावो ब डेभलपमेन्ट नि कक्साव ताइसिं न बनां सुंनाम जोंथा नों जेफ्रु बरंगो थांगो आसिनि सिगां बा आसिबो निं ताफ्रु सादिन त्रिपुरा से हमले निनि सादिन त्रिपुरा न बुरो खिबुइ नों ताबु डेभलपमेन्ट अफ थाकिया नों कि टोटाली आइडियोलॉजिकली नों निनो याकुं ताइया दा बरां प्रश्न थायो नों आबुनि जवाब रेडी आं ताइसिं खोनागो डेभलपमेन्ट बुंगुइ तुमु नोंखेबा गोबां मा सरकार थांगाबले बरंसि नों इनडाइरेक्ट सुबाना नामाबले स्टेट नि डेभलपमेन्टा नों तो सादिन त्रिपुरा नि थांमाबा नों अबर वे कम्प्रोमाइज खैया आफुर हयतो बामफ्रन सरकार बा कांग्रेस सरकार नों आबर वे कम्प्रोमाइज खैया दिल्ली बायसानि कक सादिन त्रिपुरा से नांगौ दिनै निनि सादिन त्रिपुरा बियां नों ताफे डेभलपमेन्ट नि कक सागौ এই नि ताबो आसि बसरनि बयस ताबो आं सोंना मुजुंता डेभलपमेन्ट नि बुंगुइ तो गोबां डेभलपमेन्ट खा कायसा जागा अरब किसान लेरनाय आं बुं गायनाय साब्रुमो अंकाय रुपाइसरि डेभलपमेन्ट खा आरो जों उदाल सातजान ब्लक जों डेभलपमेन्ट खा इखंखा ब्लक खा काला सरा थालिक दिशा आरो डेभलपमेन्ट खा जुलाइबारि आरो डेभलपमेन्ट खा बगाफा आरो डेभलपमेन्ट खा शान्तिर बाजार आरो डेभलपमेन्ट खा बिसिमनु आरो डेभलपमेन्ट खा गरजी मनु बंकुल आरो डेभलपमेन्ट खा जों मा खारबाय केब्ला आबो नर हिसाब दं जारा डेभलपमेन्ट साइ दंनायाव आबो सिमिया सुनामुराबा दैवान्दा सामुसरा तक्सापारा डेभलपमेन्ट खा आरो जों मा खार दङ खारका कुन जागा ओंखाय करबु सिलासरि मनु बंकुल नतुन बाजार जतनबारी आरो जों डेभलपमेन्ट दङ केन मा खारका अमरपुर दाला चेलागां ओंखाय अम्पि दैदौ डेभलपमेन्ट खा आरो जों तर बयनिबरा हान्सि दंलै डेभलपमेन्ट ओंगै दं डेभलपमेन्ट बुंगैबरा हाबि दङ हाबखायथिना डेभलपमेन्ट नय खालि मा थाङो ओंखाय उदयपुरनि महारानि आरो डेभलपमेन्ट खा जों खालि मा दङ बिशानगन्ज चरिलाम आरो मा खालि दङ जों डेभलपमेन्ट दङ आरो डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टार खा जों मा खारो एडमिनिस्ट्रेटिभ पावार जतनो स्टेट गभर्नमेन्ट यागो एडि सेक्रेटारि यागो आबो नि यागो दा कन्ट्रोल आबो डेभलपमेन्ट तो मै दंलै इन्या हियाबलै खाइ दङ सरकारबो ओंखाय ताबो गभर्नमेन्टखाय गन्ना सराबा रयसाबारि आरो तर पुंगै दङ मा खानाय गन्ना दैसा गंगानगर आरो मा खानाय खालि मा दंनाय नों जत बे डेभलपमेन्ट पकेट आरो नि यागोया दिनै आबो कायसा जाना डेभलपमेन्ट कक सिबि साइ दंनाय नङा आं सिङा मुसुं नों आंबासा कुलाय कचुसरा कमलपुर नि सालेमा हालाहालि मानिकबान्दार दुर्गानगर आबो डेभलपमेन्ट खा जों मा खारबायखा उदालथिन बर'नि बिजनेस सेन्टार कायसापन गोदै ओंखाय सयलेन्टा मनुगाट सामनु मासलि करमसरा बिरासी माइल डेभलपमेन्ट खा आरो चिनि हाबसारा जत बिजनेस सेन्टार दं यागो ओंखाय कुमारघाट राजकान्दी फटिक राय शान्ति बाजार आरो चिनि बर' खाबि दंखा जों आरो तर उदाल काञ्चनपुर आनन्दनगर सातनाला सुकनासरा गसिराम लालजुरि आबो डेभलपमेन्ट खा जों मा खारो जों आरो पार्सेन्टेज कमि दङ आबो दिनै कन्स्टिटुएन्सि पानो एसटि हाइके तर आबो जों खारि मा दङ ताइ पानिसागर दामसरा खेदासरा मासमारा पेटारथल आरो जों उदाल डेभलपमेन्ट बाट अलरेडि डेभलपमेन्ट किन्तु जों आरो जिरो माने बिजनेस सेन्टार चिनिया गैया समस्त प्रसादिं सेन्टार चिनिया गैया ओंखाय नि खुवाइ सेब्रि
लालटिला रामचंद्रगा आरो बोसों हाइनं दङ खालि वाइ आसामबारि कायसा आबुचिन पकेटो या बुं पकेटो तेलामुरा मासबारा दैसिनराय ताई आगरतला ओंखाय देमुसरा कामालघाट कालासरा पन्चबती काटलामारा सुन्दुरटिला अब उदाव ट्रिक ट्रिक उइदं जों ओंखाय निनि जिरानिया आर डेभलपमेन्टखा 1952 आव स्वर्गीय जवाहरलाल नेहरू आफ्रुनि प्राइम मिनिस्टार एवं बुसादो इंदिरा गांधी तुबुई आफ्रु बर इनोग्रेशन खै आर डेभलप आफ्रु बंग बर करि आफ्रु सीपीएम रगो कासुई केबोति ब्रासार थांया सुदु आरुनि उंगो कायसा कांग्रेस इंदा बसिबि जे थांजु बेमु तामपन तामसिम मा पoi थांका बसिबि जे थांजु दतन डेभलपमेन्ट खाबला न्याबला हा तामुखा आफ्टर डेभलपमेन्ट तामुखा आ डेभलपमेन्ट उनो नों तांनि सिक्सिल मान सानस्लाय why we are demanding 6 deal 1967 and 1969 no tangi basa tangi nung 6 masa to set our existence due to didn't enthusiast under the leadership Drakumadian Samason Tripura Horina DEBBARMA Nogendra Jomatia Song Borok Sanka Sanui 6 deal 1984 23rd December Mangha all development which mark harbayu abon nugui to protect the people of Tripura in Tripura abon bagai जों 6 pa ma sangranai जों kini engko ostitono rokhama khagiranai ngani development by tam tini tangi development जों ke tangi san 6 din approve ebo all development to nung can you protect pani sagro bisho di development putar kapla ngay thangay CF로 kortan kokta khable jeraniawo mato bariwo protect the khaiman protect khaimia awni waino statehood जों दाबि मा खायो आरो ngay home finance land bebak tongbainai afro sitini sorgura jongnai a sorgura jongnose जों tak sanhur इच्छा के तो सर कथालाया सिनि न डेभलपमेन्ट सानै दं मंखाम किन्तु ता कथालाय पाइस डेभलपमेन्ट नि कक खरसावै फायो आगि तो ग्रेटर त्रिपुरालेन्ड त्रिपुरासानो म थांनानि बाय एडिशनल पावर नानि नि सांलाय दं मजरा कथावामन फरेसे डेभलपमेन्ट कक साइ दं लोकरो गोबां मा जागाव ककरनो साइ दं पुइला मिसिमनो कथावैनो क डेभलपमेन्ट खाइफे मा कामु 6 बोसोर 4 बोसोर थाना नांला खामु जरा ngay थिलेगा खामुफ्रा दा बिजय नामलाबो गोबां मा बरफ सिकिया तमा तिप्रा तमा वानता बोथार देगेदा बोथार जाखनाले आथि खतंमानि फलता मंखा एनएलएफटी बाय एटीटीएफ बोथार लायखाबले वानथाव बोथार दाका तिप्रा थाव बुथारगा बाक्सा काजाबि फाइमानि आचला बिहिं तुबुइ हापाय माते लगे लगे बोथारि उखि पाबले आसे थि खतंग रुमा बा थि खतंग नांला खामले आफुरबो नांनेफा दे आफुर सरकार तंनाय बर डेभलपमेन्ट खाइदंले आगि लामा करै ताव मुचुमान Kamangan simi obisoron lama keri kini yang kamangan simi gamsapura lama keri pool keri kintu krai kelang mai khable ter development tong khable ngapru nga development tangi you are disturbing the development process of the government tang nung apru ugo khaja obstacle khaisla ngadong su question khanya le development khayo kenu nung apna obstacle khayo tini khaino মানে নি সাতক সিডি মাইকা এমএলএ এনখা মন্ত্রী এনখা এডিসি দখল খাইয়া তা খাই গ্রেটার মানে তাম দিকামু থানসা আই থানनै सिगाङाव 21 खाय तिब्रासा थानतां बायदि गो उइदाउट ग्रेटार तिब्रालेन नो कम्प्रोमाइज हिंका लास्ट वन फाइट हिंका बेन थागानि नाबो तावाबो संगाखाय बरक बखाव छुरि रजां माहाय दक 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 नांगागानता जल जागन ताइसै सै वाक टक्सि हुनु नों चिन्ता खादि Before C1, C1 tong hina sikang. Opo DEBBARMA talang ini saya. Jabon kaisa udaharon, kaisa bolong ketoma kampru, musa mayung, joto, singho, tingho, joto kari tangboyu. Kintu topi pe cikon sa, bini buku bai tui nana hari tui lu. Hor butanani, butari malangya, tang ke bot cikon sa. Anggo tau sak nang deja, kung nang deja pano, Tibralen no.
o statehood sawino जों आवगायखाय थांनाय नों सैदाहिन टकदाहिन मुसुकदाहिन मिसिबदाहिन आबो जों नाया kaisa sumung phakia sir nang no ulta pulta hangke ba ni ko bo ulta pulta nong nai mani sir obole muni kothok nong kha sir no ulta pulta othoba no sak nai no jai nai no belur jagi ang mani pesone nang tamu karon tong hon nang mone khai ang kubuino yakaya dang sau ang statehood nango agi NC ni purbo statehood nango जों आं बार सादाकाबो बार रिपिट खालाया गोबां डेपुटेशनो NC के साया आंखाय साव एबं आं सामानि अप्रुव जे पावर हांगादिं रक बरक आनि फाइटिं फाया NC नि आयं फाइटिं सांगु ताङै पावर हांगादिं विधानसभा पावर फाइटाय चेयरमैन MLA मन्त्री ब्लकनि आबुदा मानहनि अप्रुव बिनु ब्लक बरक रोथार आं आगिबो साका तामदिगामु गति दंथिनिखाय मिथिरुं रोथार आं बागै आं हामियान दांसाखौ कोनो परवाखैया हन्थ केदां खायथानाय Okay, so paithakni o jorao BJP political party tai IPF ti promote ni supported candidates rokno brokni nomination submit khaibekya borokni koplai kokno nor bhai wansu borki asole koplai da ngi phaimano na gitam wansu tongbai ni lukor wansu sa কিন্তু আবো গণ দেবতা রায়নি নাই বরং কপ্লাই দেখাইনো খাইয়া বাখা যাতে ফান দংমানো থাকা BJP বিসিংকাই কমুনি পার্টিপান দংমানো কারণ কিরিমা বাই ইনকমাই হাকে নকসে উপ্রাই রিজেনকাই নকসে গ্রেভি রিজেনকে বড় বাখা আতঙ্ক সাই কিরিমা সাইবো দংমানब्ला আতো थांनाय एडिसि उनुखा थांनाय एडिसि मोहनपुर राजा हिंदांगैसि बसे मोहनपुर कासु जाखा आफुर सिरे खलाइया आफुर कायदो BJP बायचने तामसिकामो हर बुंलाय जा आफुरथ' थांलायखिया थिनायनि माने सदुदुं बरो हौ काबलायखिया किन्तु तिनि तामखा आसि नाटक खायना बगे नों माबा हायिं दङो आं आबो वानसुगो पाब्लिकनो वानसुग दं BJP नो रै चादा थाया ताइकेसा पाब्लिक ताइके वानसुग दं बिसेसकै ख्रिस्टान र ओ सिगाङो बर' कायसा 26 तारिख डिसेम्बर मिसल खाखाया एडिसि ST ख्रिस्टान नङि सिटिजेनशिप रिमांला बातिल माखायनायनि खाखाया बरक आयं फोरोंग्रा गो सेन्ट्रेल बाय नरक जास्ट पुटाक खालायदि नं डिमान्ड रेस्ट खालायदि जों जेफोर आइन पास खायफोरखाय सानाय त्रिपुरानि जनजातियावबो ख्रिस्टान ST नो ST बातिल माखायनायनि सामानि आबनो लोगोसे जों दिनै अरबो पार्लामेन्ट बा केबिनेट डिसिजन खायो दिनैसिम ख्रिस्टान त्रिपुरासाराव ST नि हयते आउट मांनाय नै बर' आइन खायनाय এবং যারা খ্রিস্টান त्रिपुरासार न आसे बाथ्रं बारि दंनाय न नर गाहाम कायवासुंदि अ आइन चालु खायनाय सिए जेमन चालु खायजा बर' खायनाय BJP अर नरक ताम इंगिया बर' नाया गादे ख्रिस्टान दंनाय आसे तातंग थगजागि साता निनि कपालाबो हकी बथ्राय खलायानो आफरो नोंनि नस्ला ST नि फेसिलिटी बाय ताइ चाकरि मानाया नों ख्रिस्टान फाना ST नि फेसिलिटी बाय चाकरि खायो जत त्रिपुरासार एडुकेटेड बर' बस आं क्वालिफाइड न बेसे हे नों तिनि त्रिपुरासारनि बखरक लेखायते नरक 31% चाकरि मानो अब हासु खाबुङो दंनायनि बखरक लेखायते नों चाकरि मानो निनि सुदु एजुकेशनल क्वालिफिकेशन नि नों माया कादेनो आबरं बाय नों मानसुदि मुथांनानै नंखाय एक्जिस्टेन्ट नांनांखाय स्टेटहुड जों नांगौ अ स्टेटहुड नांनांखाय खिनि दे आसो मियावबो बाथालायखिया मोसालायखिया उ सिगां बिप्लब बाबनारो मोसालायखिया मोसानाय र ताइसा वानसुगुइ जों आव स्टेटहुड नांगौ खिनि बागै हिने वानसुताय वानसुना बाता वानसुयखे बारसादि मोसादि आबनो बेपार केदवा जोंले कयो नरंनो जागा माने त्रिपुरासारनि मुक्तिनि बागै वानसुग बायसिदि o tabukni parliamentary election sekang jorani parliamentary election no comparatively wansugui naikhankai busuk jorati important ni wansug tabuk belai important tan bagai de thokai party kninyo thokoka statehood demand no go broricha
एकदम कादुलि खिबका हारिपेक आउनि बागै जों हारिपेक कादुल माने तिसावै ताव जों स्टेटहुड डिमान्ड कमिटि आं चेयरमेन जाफु कनभेनार कृष्ण मोहन जमातिया भाइस चेयरमेन एवं भाइस कनभेनार उनको रमेन्द्र रियां बा विश्व कुमार देबरमा जों बर' रक्ताबो बर' कादुलमानि न हारिपेकनि न रांतांनो तिसावै ताव सुवै जों जनगण फुनुगो अब रांताको स्टेटहुड डिमान्ड उ रांतांनो न नाहादै बुद्ध बायदि अगुनया जाफुनया रमेनया कृष्ण मोहनया ओ स्टेटहुड डिमान्ड रांता सरगनि दे रांता खाय अबनो नाहारिसे बुद्धनि जों साव सिम्बल जों 30 तारिखआव साख्लायनाय खोना जों पुरा नरवेयाव दैसे कक थानाय जों साख्लायनाय ओके तर फायनाय कारण अब आं ताइखि थाखाले रांतांनो कादुलि रुमानि तिब्राले न अब जों सुसावै कारिवै ताव सा पेटेका रांतांनो ताव जनगण थानि फुनुगो रांता तिब्राले स्टेटहुड नि त्रिपुरा हास्ते नि ब्रांच स्टेटहुड डिमांड कमिटी नि कनभेनार ताखुक जापु देबबर्मा लुकरकनो तामो कक कसरना मुसुं स्पेशली नंतो सिखला फानबा ताम सानाय जतना कौंनाय चिनि जे सिखला स्पेशली रिगार्डिंग अपकमिंग पार्लियामेंट्री इलेक्शन ओ इलेक्शन जों बेलाय वानसुकथाय खालायो कारण इनके जों कायसे इलेक्शन फाइनानि 5 बছর अनेक समय कला कायसे बरकनि लाइफो अनेक किछु उंगो 5 बছर जारना कि सिखलार बा स्टूडेंट इनके बिनि डिग्री कमप्लीट थांगोनि मास्टर डिग्री पाइथांगो क्लास 10 नि परेव के जों अजराव आ जे 5 बছर समयनो जों बेलाय कला खनै नुगो आबनि बागै जों जे ताबु इलेक्शन न जों खुबै इम्पोर्टेन्ट मारनाय कारण है चिनी इलेक्शन बिसिंति चिनी भविष्य चिन राज्यनि ते चिनी जे त्रिपुरा हास्तिनि जत लुकरकनि भविष्यबो सालायजाकनाय के आबन बागै जों चिनी जे नायमानि ताबु जे एडिशनल पूर्ण प्रशासनिक क्षमता जेता जों राज्यनि क्षमता जेता साननै दंमाने माने स्टेटहुड जेता सानमानि एडमिनिस्ट्रेटिव पावरफुल स्टेटनि आबनो सानै जों इंडियानि आर्टिकल 2 and 3 नि बिसिंति दाबि खालायो जे जों कैंडिडेट रिमानि दुइटा पूर्व त्रिपुरा ते पश्चिम त्रिपुरा दुइटा आसनो जेरै माने सिनि कैंडिडेट न जतनो बुट दिरि हनै आं जत सिखला सालाय ते अकरा साकरा जतनो कबगो ते बरकनि थानि कबगमु आबनो तंनाय सर ताकेसे सुं बेलेखनि इम्पोर्टेन्ट कायसा जाति दफा बसावि फायदा हंखाय आजागावो youth rokni participation बेलेखनि इम्पोर्टेन्ट थाबु ककमुखा कबक मुंबाई सिखला रो कवर मुखा आबुनि यागुलो त्रिपुरा मथावो ताबु सिखला रो गोबांमा एंगेजमेन्ट नङि दङ हंखाय ताबु ककमुखा आईपीएफ त्रिपुराबो सिखला रो बदल त्रिपुरा मथावबो सिखला बदल पलिटिकेलो सिखला रक बा थंजागै जा तंखा नाके बर कोनो वानसुया बा बिवैनो सपोर्ट आपति दां तंलायखा ताम वानसुनानि ताम सिनानि कलायखा अजराव अब वानसुकाय 70 বছর लायखा चिफ मिनिस्टार फैनान सिमिसाव सतिन लाल सिंह सुकुमार सेन प्रफुल्ल रंजन दासगुप्त अमर गुप्त राधिका रंजन गुप्त निपेन चक्रवर्ती प्रफुल्ल निपेन चक्रवर्ती ओलखाय सुधीररंजन मजुमदार निनि उनको तामसिकमनो समीररंजन ब्रह्मन आउनि उनाव 10 और 5 বছর ताबु उनकाय मानिसर 25 বছর उनको विप्लव देव बिसिबा नहनिमं ताउमानि सा बिसिबा उनाय आसर दिन माने ताइटंखा राज्य खायनिनि जोंनि स्टेटहुड सांगाय बरफनो तिन हान ताम बांनाय निनि हानोके तामिन चिफ मिनिस्टार माताया एक्सेप्ट दसर देव पारे तांनि थानायाव विप्लव देव नगरा विप्लव देव सगुइ मानि सकरा रनाफुरु जिसु कतनो रिमेया तांगिया तामो आरो रियानि कायसा करन नर टोटली माइनॉरिटी
सेक्सननि बरक नंनि 20टा बरक 40टा नरक ताई अ हानि मालिक मालिया जे चीफ मिनिस्टार ब हानि मालिक बिसिबानि बगाय फानो अब तिब्रासागनि बखरग हाबियाखौ तमाकरा तमा सिकला এবং আফরু যেটা হংমাখাই তিনি হংমাখাই আইপিএফ দিব আও পিলালে আছিগলার তিব্রালেন হামজাবিনো ফাইবেমনি কিন্তু উলো আবো এনসি দেববর্মা পলিটিক্যাল কায়দা খাই বরং সরকারি পাওয়ার মুখী খাই রুই টোটালি আবনো শেষ কায়দে খাতা আবো খাই এনসি দেববর্মানি কাইসা पावर हांगारिनि कैसा सा ताउ जे मथाबो ठीक बुग्रा बुग्रा हमजांनाय बबो आचारनो थिगलानो कबरतार खाता कबरतारि ता बसाइता उइदाउट ग्रेटार टिप्रालेन नो कम्प्रोमाइज नि साइड माने आरो बाथारका तंथुरका आउ खाया ताखाय ग्रेटार यूनिटी हनै ग्रेटार यूनिटी हनै साइड दंखाय बता अरताय कैसा कथा मुंतोगा लास्ट कैसा गोबां पलिटिकल पार्टीनि आं कैसे कुइसन सुनामुसुं जों स्टेटहुड थांखाय बर' साबो सुत त्रिपुरा कि करे सम्भव तमा सीपीएम तमा कांग्रेस तमा बीजेपी ताबो खेमाचिनि बर' आं नरम सुनामायो नरक तो केउ साया এই सुत त्रिपुराबो ओइ चिकनसा त्रिपुराबो हाजार हाजार बर' फाइ लाखे लाखे बर' फाइ दमनि आबनखाय केबो उस्तप फाइसि देनि साया आबो गाहामखाय बुजिना बाता आउन बायना आं लास्ट अबन साबो सुत त्रिपुरा কি করে সম্ভব যেভাবে বহিরাগত ত্রিপুরাতে অনেক অনুপ্রবেশ চলছে সেটা কেউ বাধা দিচ্ছে না কি কেন্দ্র সরকার কি রাজ্য সরকার কি সিপিএম কি বিজেপি কি কংগ্রেস কেউ বলছে না কেউ বাধা দিচ্ছেন না এবং চীন ত্রিপুরা সারা আমনি ব্যাপারটা নীরব কোনো উত্তর দিয়া সঙ্গে সাউ নং সুত ত্রিপুরা বাই সমগাই সুত ত্রিপুরা আছে বর্তায় রুদুই মাইয়া এই সুত ত্রিপুরাও নং স্টেটহুড রিসিভি Thank you. Kasi point te siya o jeta sikla ro tawtu jara tangi IPFT